Hello friends, welcome back to the channel. Birkhang नोंथांखौ बयबो खरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं। So friends, दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जेनाखि बे फेसबुक ग्रुपखौहाय मारै बानायो नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों स्टेप बाय स्टेप फुरा एक्सप्लेन खालामखागोन। So friends, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। जेनाखि बे फेसबुक ग्रुप बानायनायाहाय जोबोर इजि। नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो स्टेप बाय स्टेप बे फेसबुक ग्रुपखौहाय मारै बानायो फुरा डिटेल्सयै एक्सप्लेन खालामखागोन। So नोंथाङा फेसबुक ग्रुपखौहाय बानायनो थाखाय मा खालामनांगोन? फार्स्ट अफ अल नोंथांनि बे फेसबुक एपखौहाय अपेन खालामदो। ओके, so आं फेसबुक एपखौहाय अपेन खालामसै। देन नोंथाङा अपेन खालामनायनि उनावथ' बेबायदि इन्टारफेस नुनो मोनखायो, नङा होमबा? नोंथांमोनाथ' मिथिखायो। देन नोंथाङा बे गोजौनि थ्रि डट आइकन बे लाइनाव बेवहाय क्लिक खालामदो। अके, बे थ्रि डट आइकनाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बे ग्रुप्सआव क्लिक खालामदो। बे ग्रुप्सनि आइकनाव क्लिक खालामदो। स' बे ग्रुप्सनि आइकनाव क्लिक खालामनायनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन नोंथाङा। देन नोंथाङा बे क्रिएटआव क्लिक खालामदो। अके, बे क्रिएटआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। अके, दानिया नोंथांनि बे जेनाखि फेसबुक ग्रुप, बे फेसबुक ग्रुपनि नेमखौ नोंथाङा मा दोननो सानदों? नोंथांनि बे फेसबुक ग्रुपखौहाय नैबे नेम इउर ग्रुप्स बेवहाय फिल खालामनानै होदो। अके, नोंथाङा नोंथांनि बे फेसबुक ग्रुपनि नेमखौ मा दोननो सानदों? स' आं दानि बेयाव आंनि बे फेसबुक ग्रुपनि नेमखौ ओरैनो जास्ट सिम्पोल नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय ओरैनो दोनसै। जास्ट सिम्पोलनि थाखाय बड'लेण्ड फान दोनसै आं ओरैनो। अके, देन नोंथाङा बिनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि बे फेसबुक ग्रुपनि नामखौ नोंथांनि गोसो बायदि दोननो हागोन। देन नोंथाङा बिनि उनावहाय जेनाखि बे फेसबुक ग्रुपनि प्रफाइल पिकचारखौ दोननो हाखाबाय। अके, प्रफाइल पिकचारखौ दोननो थाखाय नोंथाङा बे आइकनाव क्लिक खालामबानो जाबाय। अके, बे केमेरा बायदि आइकनाव क्लिक खालामबानो जाबाय नोंथाङा बेयावहाय। अके, स' आं बेयाव ओरैनो होखानोसै। बिनि उनावहाय आपल'ड ए फट'आव क्लिक खालामबानो जाबाय। अके, आपल'ड ए फट'। देन नोंथाङा बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। देन नोंथाङा फट'सआव सुइस खालामबानो जाबाय, नोंथांनि गेलारिया गिदिंखागोन। स' आं फट'सखौ चइस खालामसै, बेवहाय फट'खौ चइस खालामसै। देन ओरैनो जास्ट सिम्पोल दोनसै आरोखि ना, बेखौनो आंनिखौनो दोनसै आरोखि आङो। अके, स' आंनिखौनो दोनना लाथ'नोसै ओरैनो जास्ट नोंथांमोननो सिम्पोलसिनि थाखायल' देखायदो आङो। अके, देन नोंथाङा बेनि उनावहाय प्रफाइल पिकचाराव थाबाय। अके, दानिया बेवहाय नुदों जानांगौ नोंथांमोना बेवहाय नुदों जानो हागौ। दानियाहाय नोंथाङा नोंथांनि बे ग्रुपखौहाय पाब्लिक खालामनो ना प्राइभेट खालामनो, बेयो मोननै अपसन ओंखारदों दा। नोंथांनि बे फेसबुक ग्रुपखौहाय नोंथाङा पाब्लिक बानायनो ना प्राइभेट बानायनो, नोंथांनि गोसो बायदि खालामनो हागोन। नोंथाङा पाब्लिक बानायोबा नोंथाङा जुदि नोंथांनि बे फेसबुक ग्रुपखौहाय पाब्लिक बानायोबा नोंथांनि पस्टखौहाय, नोंथांनि जेनाखि बे फेसबुक ग्रुपआवहाय पस्ट खालामनायफोरखौ फट' बायदिसिना आर्टिकेल्सफोर शेयार खालामनाय एबा पस्ट खालामनायखौहाय पाब्लिकआव सेलेक्ट खालामनानै बानायोबा नोंथांनि बे गासैबो पस्टखौहाय गासिबो मानसियानो नुनो मोनगोन। अके, आरो प्राइभेटआवहाय जुदि नोंथाङा दोननानै बानायोबा, बे प्राइभेटआव दोननानै बानायोबा नोंथांनि बे पस्टखौहाय अनलि नोंथांनि बे ग्रुपनि मेम्बार्सफ्राल' नुनो मोनगोन। नोंथांनि जेनाखि बे पस्ट, नोंथांनि बे फेसबुक ग्रुपआवहाय जेनाखि नों जे पस्ट खालामदों, बे फट' आर्टिकेल्सफोर शेयार खालामबाय एबा पस्ट खालामनायखौ नोंथांनि बे ग्रुपनि मेम्बार्सफ्राल' नुनो मोनगोन। अके, ओमफ्राय जुदि पाब्लिकआव बानायोबा गासिबोआनो नुगोन। अके, दानिया मा खालामदो? स' आं ओरैनो दाथ' आं पाब्लिकआव दोनथ'नोसै। बिनि उनावहाय नोंथाङा बे क्रिएटआव क्लिक खालामबानो जाबाय। अके, क्रिएटआवहाय स' आं दा क्रिएटआव क्लिक खालामसै। स' लडिं जादों गाइस। दानिया बे अलरेडि जाखाबाय। नोंथाङा बेवहाय डाइरेक्ट नोंथांनि फेसबुक फ्रेन्ड्सफोरखौहाय डाइरेक्ट इनभाइट खालामनो हाबाय। अके, इनभाइट खालामनायनि उनावहाय जुदि नोंथांनि बे इनभाइट खालामजानायफ्रा मेम्बार्सफ्रा एक्सेप्ट खालामोबा नोंथांनि बे फेसबुक ग्रुपनि मेम्बार्स जागोन। अके, स' आं ओरैनो जास्ट इनभाइट खालामथ'नोसै ओरैनो। स' आं इनभाइट खालामसै ओरैनो। स' जास्ट सिम्पोल्सनि थाखायल' आरोखि ना। स' सिम्पोल्सनि थाखायल' नोंथांमोननो खिन्थादों। नोंथांमोना बेबायदि नोंथांनि बे फेसबुक ग्रुपआवहाय मेम्बार्सखौ इनभाइट खालामनो हागोन आरोखि ना। अके, देन बिनि उनावहाय नोंथाङा ओरैनो जास्ट नोंथांमोननो दिन्थिदों आरोखि सिम्पोल्सनि थाखाय। नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय। बिनि उनावहाय नोंथाङा दानाव क्लिक खालामबानो जाबाय। अके, बे दानावहाय क्लिक खालामसै। स' बे जेनाखि बे आंनि फेसबुक ग्रुप, बे फेसबुक ग्रुपआहाय क्रिएट जाबाय दानिया। अके, बेथ' क्रिएट जाबाय। बे अलरेडि क्रिएट जाबाय आंनि फेसबुक ग्रुपआवहाय। अके, दा नैबाव सानै मेम्बार्सआ एक्सेप्ट खालामबावबाय, नोंथांमोना नुनो हागौ नै। अके, बा नुदों जानो हागौ नोंथाङा। दा बेवहाय आं इनभाइट खालामनाय लोगो लोगोनो सानै मेम्बार्सआहाय
एक्सेप्ट खालामबावबाय दाना नोंथांनि बे ग्रुप इनफरमेशनखौ नायनो थाखाय बे ग्रुप इनफ'आव सेरबानो जाबाय मेम्बार्सफोरखौ नायनो थाखाय दानिया सोर सोर एक्सेप्ट खालामदों अके बे दाना मेम्बार्सआव क्लिक खालामबानो जाबाय बिनि उनावहाय स' दानिया बे नुदों जानांगौ आंनि फेसबुक ग्रुपखौहाय अके बेवहाय देन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बेयाव नुदों जानो हागौ मेम्बार्सफ्रा सासे एक्सेप्ट खालामबाय नै बेनोमोन अके बे बिथाङानो एक्सेप्ट खालामबाय दानिया मा खालामदों आं बेक फैनोसै दानिया बेकआव बेक फैनाय खोन्थादों नोंथांमोननो स' दानिया उनफ्रावबाबो नोंथाङा नोंथांनि बे ग्रुपआवहाय मेम्बार्सफोरखौ इनभाइट खालामनो हागोन नोंथाङा इनभाइट खालामनो थाखाय बे इनभाइटआव क्लिक खालामबानो जाबाय अके इनभाइटआव क्लिक खालामनानै जास्ट नोंथाङा इनभाइट खालामहरबानो जाबाय नोंथांनि बे फेसबुक ग्रुपफोरनिखौ नोंथांनि बे फेसबुकनि फ्रेन्डफोरखौ इनभाइट खालामनो हाबाय नोंथांनि बे फेसबुक ग्रुपआवहाय अके स' बेबायदिनो इनभाइट खालामनो हागोन अके स' आं इनभाइट खालामहरदों ओरैनो जास्ट नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय अके स' बेबायदिनो आरोखि ना ओमफ्राय नोंथाङा बे ग्रुपनि डिसक्रिपसन नोंथांनि बे ग्रुपनि रुल्सफोरखौ बे डिसक्रिपसनावबो लिरनानै होनो हाबाय अके बे एड डिसक्रिपसन राइट ए वेलकाम पस्ट जास्ट नोंथाङा बे नोंथांनि बे ग्रुपनि रुल्सफोरखौहाय जुदि डिसक्रिपसन खालामनानै खोन्थानो लुगैदोंबा फुरा एक्सप्लेन खालामनानै खोन्थानो लुगैदोंबा जास्ट बे एड डिसक्रिपसनाव क्लिक खालामबानो जाबाय बे फार्स्ट बिदि आइकनाव स' नोंथांनि बे ग्रुप्सनि रुल्सफोरखौहाय नोंथाङा लिरनानै जास्ट बे डानाव क्लिक खालामबानो जाबाय बे डानाव क्लिक खालामबानो जाबाय अके स' नोंथांनि बे ग्रुपनि नेमखौ ग्रुपनि रुल्सफोरखौहाय बे डिसक्रिपसनाव लिरनो हागोन स' बेनि उनावहाय लिरखांनायनि उनावहाय नोंथाङा बे डानाव क्लिक खालामबानो जाबाय अके बे डानाव क्लिक खालामनो होमबानो नोंनि ग्रुपनि रुल्सफोर एबा डिसक्रिपसन लिरनाया क्रिएट जागोन अके जागोन एड जानानै थागोन स' आं नोंथांमोननो बेक थांना खोन्थानोसै दानिया नोंथांनि बे फेसबुक जेनाखि फेसबुक ग्रुपखौहाय मारै इउज खालामो नोंथाङा स' बेनि थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन फेसबुक एपखौनो अपेन खालामदो नोंथाङा बे फेसबुक एपखौ अपेन खालामदो अके अपेन खालामनो उनावहाय नोंथाङा बे थ्रि डट आइकन गोजौनि लाइनाव क्लिक खालामफिन जाबाय ओमफ्राय बिनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनखागोन स' बिनि उनावहाय नोंथाङा नुनो मोनखागोन बे ग्रुप आइकन अके बे ग्रुप्सआव क्लिक खालामफिनबानो जाबाय ग्रुप्सआव क्लिक खालामफिननायनि उनावहाय बिदि नुनो मोनखागोन आरोखि ना जास्ट नोंथांनियाव गोजौआवनो देखायखागोन नोंथांनि बे नोंथाङा मा ग्रुप्स मा नेमनि ग्रुप्स क्रिएट खालामदों अके बे गोजौआवनो नुखागोन नोंथाङा नै ओमफ्राय जुदि बेयावहाय सोनानै फैयाबा खननै रिफ्रेस खालामबानो जाबाय होनबानो फैखागोन अके रिफ्रेस खालामबानो फैखागोन अके रिफ्रेस खालामनानै बेबायदिनो इउज खालामनो हागोन ओमफ्राय जुदि नोंहा माबाफोर पस्ट खालामनो लुगैदोंबा बे केमेरा बायदि आइकना बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय लाइभबो फैनो हागोन नोंथाङा टेक्स्ट लिरनो हागोन आर्टिकेलफोर सामथिं राइट सामथिं ओमफ्राय जुदि नोंथाङा नोंथांनि बे फेसबुक ग्रुपआवहाय माबाफोर पस्ट खालामनो लुगैदोंबा फट' पस्ट खालामनो लुगैदोंबा बे केमेरा बायदि आइकनाव क्लिक खालामबानो जाबाय अके बे केमेरा बायदि आइकनाव क्लिक खालामनायनि उनावहाय क्लिक खालामसै जास्ट र' नोंथांमोननो खोन्थानोसै ओरैनो जास्ट मोनसे पस्ट खालामसै सेलेक्ट खालामबाय आङो दा नेक्स्ट खालामदो नेक्स्ट खालामनायनि उनावहाय बे फट'नियाव माबा गोजौआव माबाफोर लिरनो सानदोंबा लिरबानो जाबाय ओमफ्राय जास्ट पस्ट खालामबानो जाबाय अके स' र' आं पस्ट खालामबाय जास्ट नैबेनोमोन आरोखि ना दासो आं पस्ट खालामनाया स' फ्रेन्ड्स दानिया बेबायदिनो आरोखि ना फेसबुक ग्रुपआवहाय बेबायदि नोंथांमोना क्रिएट खालामनो हागोन जोबोर इजि स' नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ गोजोनबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय